सिलेक्शन होने के बाद मेरा लाइफ बहुत बदली है क्योंकि मेरी मम्मी के साथ मैं टाइम स्पेंड करने मिला है। मेरा पहला अक्षर माँ मेरे सबसे भी मम्मी मेरी उतनी हाथों से खाना खिलाता है तभी मुझे बहुत अच्छा लगता है। मेरा बाल बनाती है। आप बाहर जाके काम कर रही है, उसके दिल में है वो बात, इसीलिए वो इतनी मेहनती है। बड़ी होके बहुत नाम कमाने वाली है। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं साननैसो सिगां मोनसे भिडिअ शेयार खालामदोंमोन नोंथांमोननि गेजेराव। जोंनि बर'नि सासे फिसा नायल' जायल' अप्सरा बर' बिथाङा उन्दै बिनानावा सुपार डेन्सार सुपारस्टाराव चैप्टार 5 नि थाखाय सेलेक्ट जाबाय। बिथाङा बादायनो थाखाय खाबु मोनबाय। दा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअ शेयार खालामदोंमोन। दा बेवहाय गोबां मानसिफ्रानो कुइसन खालामदों दि अप्सरा बर'नि बिमाया जुदि बर'ब्ला मानो दख'ना गाननानै नुजायाखै, मानो दख'ना गाननानै बे श'आव थाङाखै। दा बेफोरबायदि आरो अप्सरा बर'नि अफिसियेल फेसबुक पेजआवबो गोबां कमेन्ट खालामहरदों। दा बिनि बागै अप्सरा बर'आ रिप्लाइ खालामदों आरो फोरमायदों आरो बिथाङा गोबां गावनि माखासे बाथ्राखौ लानानै रायजोफोरनिफ्राय सापर्ट बिदों। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर खोमसि आरोना, कारेन्ट गैया। बे साननैसो बार अखा मोनायाव हागासिनो, ओरैबायदि बार बारदों, अखा हादों, बिफां गय बेफोरबायदि बायलायनाय जादों आरो कारेन्ट थार बेफोरबायदि जोबलांनाय जादों। ओंखायनो कारेन्टआ बिराद प्रब्लेम जादों आरो भिडिअखौ होनो हायाखै। थेवब्लाबो नोंथांमोननि गेजेराव नैबे आपडेटखौ लानानै फैदों, जाय जोंनि बर'नि फिसा अप्सरा बर' बिथाङा दा सुपार डेन्सार सुपारस्टाराव चैप्टार 5 नि थाखाय जे सेलेक्शन जाबाय। बिथाङा बादायनो थाखाय जोंनि बर' हारिनिफ्राय सासे उन्दै हिन्जावसाया बादायनो खाबु मोनबाय दा इन्डियान रियेलिटी श'आव। दा बिथांनि बागै गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालामदों, गोबां सोंहरदों आरो सोरबा बुंदों बेफोरबायदि सापर्ट होआ, दरखार गैया। बा सोरबा बायदिया बुंदों अप्सरा बर'नि बिमाया जुदि बर' मोनब्ला मानो दख'ना गाननानै बै समाव प्रग्रामाव मानो थाङासै, मानो नुजाहैयासै, मानो सिनायथि होआसै। दा बेफोरबायदि गोबां कमेन्ट खालामदोंमोन आरो। थ' लोगोफोर, अप्सरा बर'नि जे अफिसियेल फेसबुक पेज बेयावबो सासे मानसिया कमेन्ट खालामदोंमोन जे अप्सरा बर'नि बिमाया जुदि दख'ना गानोमोनब्ला तुमार मा जुदि बर'हाय तिया दख'ना गानोमोनब्ला मोजांसिन जागौमोन। दा बेफोरबायदि कमेन्ट खालामनायनि थाखाय अप्सरा बर'आ रिप्लाइ होदों। बे जोबोद गोजोनथाव दे, जोबोद मोनसे इन्टारेस्टिं कमेन्ट। आं नोंथांमोननो नैबे स्क्रिननि गेजेरजों फरायनानै दिन्थिगोन, स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों। नोंथांमोना नैबे कमेन्टखौ नायनानै लाग्रो। अप्सरा बर'नि सायाव सासे मानसिया कमेन्ट खालामहरदोंमोन। दा बिथाङा बुंहरदोंमोन दि अप्सरा बर'खौ तुमार मा तू दखना पिंडी प्रोग्रामत যাব দিয়া तितिया हले बिसि ভাল লাগিব। अब्ला बेफोरबायदि कमेन्टखौ अप्सरा बर'आ रिप्लाइ खालामदोंमोन। अके दादा, मा दखना पिंडी আহিছিল, চেনেলৰ মানুহে পিন্ধিব নিদিলে, 3 নম্বৰ এপিছডত পিন্ধিব দিছে। আমি জানো দাদা, আমাৰ বড়ো মানুহৰ ট্ৰেডিশনেল পিন্ধিব লাগে বুলি, কিন্তু ইয়াত আমি চেনেলৰ ৰুল ফলো কৰিব লগা হৈছে। বেয়া নাপাব, 3 নম্বৰ एपिसोडत देखा पाबो, थैंक यू। दा बेफोरबायदि रिप्लाइ खालामदों आरो। सिलेक्शन होने के बाद मेरा लाइफ बहुत बदली है क्योंकि मेरी मम्मी के साथ मैं टाइम स्पेंड करने मिला है। मेरा पहला अक्षर माँ मेरे सबसे भी मम्मी मेरी उतनी हाथों से खाना खिलाता है तभी मुझे बहुत अच्छा लगता है। मेरा बाल बनाती है। आप बाहर जाके काम कर रही है, उसके दिल में है वो बात, इसीलिए वो इतनी मेहनती है। बड़ी होके बहुत नाम कमाने वाली है। थारैनो नोंथांमोना कमेन्टखौ नुनानै बुजिबाय आरो नायनानै मिथिखाबाय। दा बेवहाय अप्सरा बर' बिमानि सायाव बुंहरदोंमोन जे बर' दख'ना गाननानै जुदि बै प्रग्रामाव थांनायमोनब्ला बेनिफ्राय आरो बांसिन नुगौमोन आरो बांसिन मोजां जागौमोन होननानै। दा बेखौ लानानैनो अप्सरा बर'आ कमेन्टखौ रिप्लाइ खालामदों जे बिमाया जाहैदों दख'ना गाननानैनो बै प्रग्रामाव थांदोंमोन। जेब्ला मुम्बाइआव थांजेनो बेहाय दख'ना गाननानैनो थांदोंमोन। नाथाय बेवहाय माखासे चेनेल, जाय चेनेलाव बिथांमोना मोसायो, प्रग्राम खालामो, बै चेनेलनि माखासे रुल हिसाबै
चेनेलनि अनारफोरा बिथांनि माखासे रुलखौ फल' खालामनो होबाय आरो दख'नाखौ गाननो होआसै दा बेफोरबायदि ओमफ्राय दा फोरमायदों अप्सरा बर'आ नेक्स्ट टाइम 3 एपिसड जेतिया थामथि बादायनाय जे जागोन बैहाय माने अप्सरा बर'नि बिमाखौ दख'ना गाननाय नुगोन आरो दख'ना गानगोन दा बेफोरबायदि फोरमायदों अब्ला जों बेखौ मिथिनो मोनबाय जे फैबाय थानाय समाव जों अप्सरा बर'नि बिमायाबो दख'नाखौ सिनायथि होगोन बे जाय रियेलिटि श' प्रग्राम बेवहाय दा नोंथांमोना नेबाय था आरो बेवहाय अप्सरा बर'आ गोबां माने पस्ट खालामनानै बुंदों जे गोबां सापर्ट हो आंखौ रायजोफोरा आरो आशीर्बाद बिदों सापर्ट बिदों नाजानायनि गेजेरजों बिथाङा जाफुंसारनायनि थाखाय बेखायनो जों बयबो सापर्ट होनांगौ जेब्ला अप्सरा बर'आ बादायगोन आरो नोंथांमोना जुदि अप्सरा बर'नि जे प्रग्रामखौ नायनोब्ला बिथांमोननि जे कम्पिटिसन बे कम्पिटिसन एपिसडखौ जुदि नायनो गोसोब्ला नोंथांमोना गाव गावनि मबाइलावबो डाउनलड खालामनानै जे टिभि चेनेलखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन आरो सनि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजनाव नोंथांमोना नायनो हागोन सनि लाइभआव नोंथांमोना नुगोन आरो सनि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजन लाइभआवबो नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै गाव गावनि मबाइलावनो फ्रियावनो नायनो हागोन आरो बेवहाय माने जेबो बेफोरबायदि फिस होनांलाया दा नोंथांमोना फ्रियावनो डाउनलड खालामनानै नायनो हागोन आरो बेबो सुनिबार देवबार 8टानिफ्राय सुनिबार देवबार साननै जायो साननैयाव नोंथांमोना नायनो हागोन 8टानिफ्राय नोंथांमोना नायनो गोसोब्ला नोंथांमोना गासैबो नायनो हागोन आरो रियेलिटि श'आव अप्सरा बर'मोननि जे कम्पिटिसना माबायदि अब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ बांसिन बुजिगोन थ' बेखायनो जेरै अप्सरा बर'आ बयबो रायजो राजाफोरनिफ्राय सापर्ट लुबैदों बा आशीर्बाद लुबैदों आसा खालामो जों गासैबो बिथांखौ फैबाय थानाय समाव सापर्ट खालामगोन आरो बिथांखौ देरहाहोगोन आरो बिथांनि जाफुंसारनायाव जों बयबो हेफाजाब होनांगौ मानोना जोंनि बर' हारिनि थाखाय साफ्रोमबो बादायारि मोनफ्रोमबो बादायारि जे खेला दुलायानो जा मोसानाय मेथाइ खननाय जिखुनु मोनसे बिथिङावनो जा दावगानायखौ जों गासैनिबो नांगौ गासै बर' रायजो राजाफोरनो नांगौ थुलुंगा होनाय जोंनि माखासे इयुन जोलैफोरनि थुलुंगा होनाय दा बेफोरबायदि माखासे थासारिफोरा जोंनि गेजेराव फैनांगौ आरो दा बयबो आसा खालामो दा बेखायनो आसा खालामबाय बयबो नोंथांमोना अप्सरा बर'खौ फैबाय थानाय समाव सापर्ट खालामगोन आरो जे अप्सरा बर'आ दिनै फोरमायदों फैबाय थानाय समाव जे 3 एपिसड जागोन बेवहाय अप्सरा बर'नि बिमाया दख'ना गाननानै अप्सरा बर'जों बे प्रग्रामाव नुजागोन बे माने जोबोद गोजोनथाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो बेयाव थांनानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै अप्सरा बर'नि सोमोन्दै नोंथांमोना फोरमायनो हागोन आरो कमेन्टआव मा फोरमायनो गोसो नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय जै बर' हारि